गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव सुबुं लांखारनाय आरो दायेन मैहुर खालामनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। सुबुं लांखारनायनि बेरेखायै बुहुमनां सान फालिनाय समाव क'क्राझार जिल्ला खुंथाया जिल्ला समाज अनसाय मावख'जों लोगोसे मोनसे गोनांथार सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया आसामनि आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाननि DHEW मिशन शक्ति आरो खुदिया जौगाथाय बिफाननि संकल्प हाबाफारिनि सिङाव BTC सेक्रेटारियेट कनफारेन्स हलाव जादोंमोन। फोसावनाया मानसि लांखारनायजों जुजिनाय आरो दायेन मैहुर खालामनायखौ फोजोबनायाव गोसो होदोंमोन। बुंथिगिरिफोरा सांग्रांथि, सुबुं समाजनि मदद आरो बिफानफोरनि गेजेराव गोख्रों गोरोबलायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। BTCनि आइजो आरो खुदिया जौगाखां बिफाननि नेहाथारि फामि ब्रह्मजों लोगोसे आयेन आरो खुदिया अनसाय बिफाननि मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बेफोरबादि समाजारि गाज्रिफोरजों जुजिनो समाजनि गासैबो बिथिंनिफ्राय खौसेथिनि गोनांथि दं होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ 6 बोसोरनि सोमोन्दोआ फोथाय खेबस' खालामनायनि उनाव आसामनि आइजोआ उखैहाब सोमावसारदों। क'क्राझारनि फकिराग्राम ओनसोलाव मोजां मोनलायनाय आरो फोथाय खेबस' खालामनायनि मोनसे गोमोथाव जाथाया नुजाथिदों। सखापारा गामिनि आब्दुल कालामजों 6 बोसोरनि सोमोन्दोआव गाज्रि रोखोमै जोबनायनि उनाव सासे लाइमोन आइजोआ उखैहाब सोमावसारनायखौ जागायदोंमोन। बिथांजोआ दाबि खालामो दि आब्दुल कालामआ जुलिनि समायखिरा लादोंमोन आरो बिथांजोजों गोबां खेब देहायारि सोमोन्दो लाखिदोंमोन, नाथाय आथिखालाव बिथाङा बिथांजोखौ जुलि लानो राजि जायाखैमोन आरो गोमादोंमोन। गोसो बायनानै आइजोआ गावखौ फोथैनो नाजादोंमोन आरो बिथांखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनाय जादोंमोन। बिथांजोआ दा क'क्राझार बिजिरसालियाव मोनसे नेमखान्थियारि गसर थिसनदों आरो फोरमान महरै सेबखांजानाय वाट्सएप मेसेजफोरजों हेंथा खालामगासिनो दं। पुलिसआ बुङो दि आब्दुल कालामआ रायजोनिफ्राय खारलांबाय आरो नागिरनाया सोलिगासिनो दं। आइजोआ गावनि उखैहाब सोमावसारनायखौ सोलिहोबाय थादों, गावनि मोगा-मोगि जानांनाय फोथाय खेबस'नि थाखाय न्याय बिनानै। थामथि खौराङाव दङ मसलपुराव मानसि लांखारनाय आरो दायेन मैहुर खालामनायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंदों। मानसि लांखारनाय आरो दायेन मैहुर खालामनाय बायदि मानसि नङै खामानिफोरनि हेंथायै सुबुं सांग्रांथि लाबोनो थाखाय जिल्ला समाज अनसाय बिफाननि नाजानायाव बाक्सा जिल्लानि मसलपुराव मंगलबाराव मोनसे गोनांथार सांग्रांथि मेल खुंनाय जायो। मेलनि सिगां मोनसे सांग्रांथि रेलिबो लानाय जादोंमोन। हानजा सुरनायखौ नेमखान्थि बादियै बाक्सा जिल्लानि उफ्रा कमिसनार जितु कुमार बर्मनआ बेखेवदोंमोन। आखायाव प्लेट कार्ड लानानै आइजोफोरा जिल्लानि मिरुनिफ्राय मुसलपुर सोहोरनि गेजेरजों 2 किल'मिटार जानथाइखौ बारनानै सुबुं लांखारनायखौ बन्द खालामनाय, दायेन मैहुर खालामग्रा समाजनि कलंक बायदि स्लगानजों सांग्रांथिनि आबहावा सोमजिहोनो नाजायो। बे समावनो आंगनबाड़ी मावथिफोर आरो हेफाजाबगिरिफोर, आसा मावथिफोर आरो गुबैयै ओनसोलनि आइजोफोरा बे मेलाव गुवारै बाहागो लादोंमोन। दिनैनि सांग्रांथि मेलाव सा 200सो आइजोफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङावनो दङ उदालगुरिनि समाज सिबियारि फालांगियारि खगेन चौधुरीनो भारतनि गोग्गाथाव बान्था होदों। नेशनेल क्राइम इन्टेलिजेन्स एजेन्सि NRI आ उदालगुरिनि सासे समाजारि मावथि आरो फालांगियारि खगेन चौधुरीनो भारत गौरब बान्थाजों मान बाउदों। आफादआ 24 जुलाइ खालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बेनि सामलायगिरि ड. उज्जवल शइकियानि नायदिंनायाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव उदालगुरिनि सासे समाज सिबियारि आरो फालांगियारि खगेन चौधुरीखौ मान बाउदोंमोन। हायुंआरि आफादनि गायसनगिरि आरो दिथागिरि अमित पालजों सागान होजानाय बरायनायाव गांसे लाइजामाव चौधुरीया आसामनि सुबुं अनफावरि नाजानाय, आइजोफोर आरो गथ'फोरनि अनसायनाय आरो गुदि थाखोनि जौगाथाय हाबाफारिफोरनि फारसे सरासनस्रा बाउसोमनायखौ दिन्थिनानै गावनि मोनफुंनायफोर आरो मुंदांखा बिहोमाफोरनि थाखाय सनमानखौ मुंख'दों। चौधुरीया बुंदोंमोन दि बिथाङा सनमान मोननानै गोजोननाय मोनदों आरो समाजनि थाखाय मावनाय गनायथिफोरनि गेजेराव मोनसे गोग्गानो हादों।
बाथि खौराङाव दङ बिटिसिआव पिसिडिसि सेक्रेटारिनि मासिनि थाखाय लिरनाय आनजादाव सा 1335 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों। मिरु सायख' बर्ड (CSB) बिटिसिआ पन्चायत आरो गामियारि जौगाखां बिफाननि सिङाव थानाय पिसिडिसिनि नेहाथारिनि मासिनि थाखाय लिरनाय आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। गासै 1335 बिनायसाफोरा अरायथा नङि रोंग'थि गोनां जाबाय। लिरनाय आनजादा 10 जुन 2025 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जादोंमोन। उथ्रिसार जानाय बिनायसाफोरा मावख'आरि वेबसाइट www.centralselectionboard.com गेजेरजों 30 जुलाइनिफ्राय 4 आगस्ट 2025 सिम भाइभा पस्ट आनजादनि थाखाय गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ डाउनल'ड खालामनो हागोन। खुगायारि आनजादा 3 आरो 4 आगस्टआव CSB मावख' बिल्डिं स्टेशन र'ड, क'क्राझाराव जादों। 6थि खौराङाव दङ आलारि सोरां बिथांखिनि सिङाव बाथौ थानसालिफोरनो सोराङारि अनसुंथाइ राननाय जादों। गेरुवा प्राइमारिनि सिङाव थानाय अयथानसार रौतागुरि बाथौ थानसालिनि थान्दैफोरनो मानगोनां मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगयारिया राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। बे हेफाजाबखौ धोरोमारि फसंथानफोरखौ गोहो होनायनि थांखिजों गाहाय आलारि सोरां बिथांखिनि सिङाव होनाय जादोंमोन। डक्टर सरगयारिया गावसोरनि हारिमुआरि आरो धोरोमारि हाबाफारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय नतुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बाथाबारि बाथौ थानसालिनो मोनसे रिंसारथि खान्थिबो गथायदोंमोन। बेफोर आगानफोरा ओनसोलाव धोरोमारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनो आरो जौगाहोनो थाखाय बिटिसि सोरखार। 7थि खौराङाव दङ तामुलपुराव श्रीमन्त शंकरदेव सायनासालि हल बेखेवदों। बिटिआरनि हारिमुआरि आरो रायजोआरि बिथायारि सान जथाइखौ गेदेर थुलुंगा होनानै मानगोनां CM श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुराव गोदानै लुफुंनाय श्रीमन्त शंकरदेव अडिट'रियाम हलखौ बेखेवना होयो। गोदान मुगानि हलआ हारिमुआरि फोरबोनिफ्राय लानानै सोलोंथायारि सेमिनारसिम बायदि रोखोमनि हाबाफारिफोर खुंनायनि मिजिं थिजादों। आरिमु, सोलोंथाइ आरो सुबुं समाजनि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे जिउगोनां मिरु जानाय। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां MLA श्री जलेन दैमारि आरो गुबुन मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलाव हारिमुआरि जौगानाय आरो रायजो राजानि बाहागो लानायखौ बांहोनायाव आरोबाव मोनसे आगान। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। एसेनोसै।